जोङो बड'लेण्ड सकआव दिनैहाय गोदानै लामा बेखेवदों आरो गोबां समनिफ्राय बेवहाय लामानि जेंनाया गोबां दङ। दा बेनिनो थांनाय गोलाव समनिफ्राय जिहेतु लामानि जेंना दङ, बै लामानि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। दाख्लै जों 6 तारिखआव बिकास जात्रायाव तामुलपुर समस्तियाव सानसेयावनो जों 81 क्ररनि जों खामानि बेवहाय बिथांखि लादों आरो बेखेवदों। माखासेखौ गायसनदों, माखासेखौ बेखेवदों आरो थिग बेबायदिनो दिनैबो जों बड'लेण्ड सकनिफ्राय जारगामि हाबलांनाय लामा बेवहाय जोंहा 1 किल'मिटारनि जोङो लामा दिनैहाय बेवहाय गोदानै गायसनदों आरो नैबे बड'लेण्ड सकनिफ्रायनो जोंहा औखारिसिम थांनाय लामा बेयो दाख्लै 6 तारिखआव जों बेखेवदों। दिनै बे खामानि सोलिगासिनो दङ। जोंहा थांनाय साननैसो सिगां बड'लेण्ड सकनिफ्राय जोंहा जोंहा ओरैहाय गेजेरजों हाबलांनाय जि लामा, जोंहा बे लामायाबो खामानिया अलरेडि जोब्बाय आरो 17 सकनिफ्राय लामा सोलिगासिनो दङ। दा बेखायनो निज दिप्लि बा जोंनि तामुलपुर समस्तियाव जों गोबां लामाफोर बेखेवगासिनो दङ। निज दिप्लियावबो दिनैनि समाव गोबां लामाफोरा बेखेवनो दंबावो आरो जों लुफुंगासिनो दङ प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव। आरो आंबो MLA हिसाबै स्टेटनिफ्राय जिखिनि मोनदों जों बेवहाय लामा, मन्दिर, स्कुल बे गासै आरो जोङो दालां लुनाय बे खामानिफोरखौ मावगासिनो दङ। खायसेया बुंनो मोनदों जोंनि मोनफ्रोमबो जि बेखेवनाय बिथांखि बियो जोंहा सेंसन लेटार दङ, दाबले जाजोबखानाय सरकारा होनाय, बेखौ जों बेखेवखागोन। बेयो दिनैनि समाव सरकारनाव जायफोर दङ आरो सरकाराव जायफोर गैया बिथांमोनाथ' माखासे बाथ्राखौ बुंखागोन, बिथांमोननि बुंनाया खुनु भेलु गैया। इलेक्सनजों खोथा गैया जोंनिया, जों इलेक्सनजों खोथा गैया। जोंनि खामानिया अर्डार थानाय खामानिखौ जों मावगासिनो दङ। जों बिथांमोन बायदि फाउन्डेसन बानायनानै दोनग्रा पार्टि नङा। बिथांमोननिया फाउन्डेसन बानायनानै दोङो बोसोर बोसोर, खिन्थु बिनि लामाया गैया। दा जोंनि सरकारा बिदि खामानि मावा। जों फाउन्डेसन बानायदों, लामा स्टार्ट खालामदों। फाउन्डेसन बानायदों, कलेज स्टार्ट खालामदों। फाउन्डेसन बानायदों, जोङो जोङो स्टेडियाम बानायगोन। फाउन्डेसन बानायगोन, जों मन्दिर लुगोन। बे बिथांमोननि बायदि फाउन्डेसनाव 10 बोसोर 15 बोसोर दिनैबो जों नुदों गोबां जायगायाव फाउन्डेसन दङ, खिन्थु बिनि लामा गैया। फाउन्डेसन नुदों, खिन्थु बेनि मुङाव जि हरनाय स्किम बे खामानि गैया। बे मा बुङो 15 कौटि नङा, जों 1500 कौटि लास्ट 3 इयार्सआव बिटिआरनिफ्राय लानानै स्टेटनिफ्राय लानानै जोङो नोंथांमोना नायनो हायो। मेडिकेल कलेजनिफ्राय लानानै स्टेडियामनिफ्राय लानानै दिनै कुमारिघाटानिफ्राय फाग्ला थांनाय लामा 280 कौटिनिबो बारा। मैया जों बेखेवदों तामुलपुरनिफ्राय बरमा 83 क्ररनि जों दिनै मैया बेखेवदों मोनसे प्रजेक्टआवनो जोंहा। दा बेखायनो नायबाय दा जोङो स्टेडियाम बेखेवदों, जोङो दिनैहाय इन्टिग्रेटेड डिसि अफिस 20 कौटिनि जों बेखेवदों। दा बिदिनो लामाखौ नाय, दालांखौ नाय, गोबां दिनै दालां लामा गासैखौबो लाजोबनानै दिनै जोङो मा होनदों बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव जोंनि सरकारा प्रमद बर'नि दैदेननायाव बेखिनि खामानि मावगासिनो। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ RB मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, SSC, आर्मी GD, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101-450-597, 6900-584714 आरो 9365-13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।